गबिन्द साराथ' बिथाङाथ' जोङो नुदोंबो आरो खोनादोंबो बिथाङा हिनजावबो गदाय गोसो थोयो। बे एडेनबारिनि आं गामिखौनो खारिस्राबाय आलमामोन बिथाङा सासे गरिब मानसि नेहात गरिब आंजोंबो लोगोमोन बियो बै समाव। दाथ' जोंखौ खातिरखौनो खालामला बिथाङा लाख करोड़नि मानसि जाबाय। बिथाङाथ' जेबो गैयामोन बेहाथ' न' गांसेल'सो दोङोमोन बेखौ मैगंसो फानना जायोमोन बेखौथ' बयबो मिथियो। दायो बियो माबोरै इसां करोड़ मालिकनि मानसि जानो हाखो? रायजोखौ अयथासार बाहायदों सोरबा ख्रिस्टान सोरबा हिन्दु सोरबा बेबायदिनो गैयिफोरखौ गोदाव सोराव आलाय सिलाय खालामदों। बे गासैबो बे प्रमद बर'नि सरकारानो खालामदों। प्रमद सारा दाखालि साकरि होदों बिखौ फैसा लायाखै होनना बुंदों। सोरनिफ्रायबा 6 लाख सोरनिफ्रायबा 7 लाख फैसा मोनदों। बेयाव पास जादों परिक्षा लिरनायाव पास जानानैबो फैसा होनो हायि साकरिखौ मोनाखै। बाथ्राखौ सिदा बुंगोन खुनु तेरा बेखा बाथ्रा बुंनाय नङा। जाहैबाय बियो UPPL नि सायाव खोथाया ओरैबायदि खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों नाथाय बे बाथ्राखौ जोङो मुखे मुखे खुगा खुगा जों खोनालायबाय थायोमोन। नाथायबा दा इलेक्शननि सम गासैबो खोथाया बेफुसार बायदि बमफोर एटम बमफोर बायदि जाना दङमोन दिनै स्रा ओंखारस्राबाय। भैरबकुन्द समस्तियावहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि खामानिया बे जुदि थारमारब्ला बे मानसिनि आखुआव गोग्लैला मोनथिबाय। नंगौ सेक्सुवेल हिसाबै बोरायब्लाबो जोबनो थाङा नाथायबा बिथाङा गोबां सम दुखु खस्थ' लाबोदोंमोन। बिथांनि जेसेबां बोसोर खस्थ' खालामबोनायनि फिथाइ जा फिथाइ मोनदोंमोन बिथाङा नंगौ अपोजिसनाव दङ आरो बियो UPPL नि डिपुटि चिफ जों बुङोमोन थेवबो जोंनि गोसोआव एसेब्लाबो बुंदोंब्लाबो गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ UPPL नि जानानै माखासे बाथ्राखौ आं गोबां खोथा बुंदोंमोन। आंनि गोसोआवबो एसेब्लाबो आं बुंदोंसो हय नाथायबा आघात मोनदोंमोन। नाथाय दिनैहाय बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ आसि थुनो समायामोन आं दिनै आसि थुगोन बे गबिन्द चन्द्रखौ। नोंथाङा बिनि फारसे गोजानाव था नङाब्ला नोंनि मान सन्मान जेसेबां स्ट्रागल खालामनानै फैनाय नों बै समाव जेसेबां मास्टार साख्रि मावनानै फैया मानो बेखिनियाबो मान सन्माना थानाय नंला। खोनानो मोनदों आंनि बुंनाय राव नङा नोंथाङा लायनो आलमाखौ मोजां मोनो बा आलमाखौ गदाय लाबाय नोंनि बैसोआथ' बेफोरबायदि थिना बा नोंनि न'खरा नोंहा नों मान सन्मान गैया मालाय मा नोंनि गथ'आथ' देरबायना दिनै खौरां बिजोंनि गेजेरावसो नुजादों। दिनै बियो जुदि जामारदोंब्ला नोंथाङा सोरबा आलमाखौ फेदेरनो सानदोंबा नों सोरबा सासे गथ' 10 जन गथ' नों फिसिनो हायोमोन बा फोरोंनो हायोमोन। गैयि न'खरफोरनि गथ'फोरखौ नोङो मोजां स्कुलाव 5 बोसोर नोङो 10 जन गथ'खौ रिक्स लानानै फोरोंनो हायोमोन नों 5 बोसोरसिम। आलमाया नोंखौ मा जाहोगोन? आलमाया नोंनिफ्राय खुरजोबगोन। आलमाया नोंनिफ्राय खुरजोबगोन। लाजिनाथाव जेबो गैया। बयनिख्रुइबो देरसिन गन्थं हाख्लाबदों होननानै बुङोबा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बिथाङा केस होनो हागौ लाब गैया जा सैथो बियो ओंखारदों। इलेक्शननि समावसो ओंखारो। नोंनि माखासे फटक भाइरेल जाय जिखिनि ओंखारनाय बियो थारैनो नंमारगौबो जागोनबो बियो नङाबा दिनैहाय निउस खौरां बिजोंफ्राव मानो ओंखारनो नोंथाङा नायना लानो हागोन। दिनै सोर मा बुंदों हिनजाव गदायबो लाबायनो माबायनो आलमाया दिनैहाय आं बिखौ क्वालिटिखौ बुंनो थांला। सानसे समाव बिथाङा मैगं फानोमोन दिनै 5 बोसोरनि गेजेराव माबायदि फर्सुनार गारि सालायखोनो माबायदि बिल्डिं लुखोनो बिजों जायफ्रा मैगं फानजाबफानाय बै बेक्ति नंगौ मानिदों मैगं फानग्रायाबो गोबां दुखु खस्थ' खालामनानै बिसोरबो न' गारि बिल्डिं माबा माबि लुनो हानांगौ जानांगौ नाथाय बे इजि प्रसेस इजि मानि
इजि मानिजों बियो दिनैहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनिफ्राय माखासे खामानि मोननानै बा बरननानै बियो दिनैहाय बेफोरबायदि अबस्था जादों। बुंनो गोसो गैयामोन आं, लासिं सिं बिनि देरसिन लासिं सिं जेबो गैया गबिन्द चन्द्र बसुमतारी। नों UPPL आवहाय था डिपुटि चिफ मोनदों, दिनै जोंखौ जों बखिदों, नोंखौ जों रायदों बुंदों बहुद। आरे जों नोंखौ नैबे अफ्रिमोन नङाब्ला नों थैयोलै गबिन्द, हाग्रायाव नोङो गावथारजायोमोन नोङो बै समाव। नोंसोरखौ जों बेंनानै लाबोयै खुन सेकेन्ड बेटालियननिफ्राय दुमबाजार गसाइगावसिमहालागै बेंनानै बेसेबां खस्थ'जों बेंनानै लाबोयोमोन जों। सिगाङाव साथाम साब्रै गार्ड, बिनि उनावहाय साथाम साब्रै गार्ड, बिनि गेजेरावसो नों थायोमोन। बेसेबां खस्थ' खालामना लाबोदोंमोन जों नोंखौ फेदेरदों बा लिडार होननानै मानिदोंमोन, मान सनमान होबोदोंमोन। बेफोरनि दुखु खस्थ' खालामनानै लाबोनायनि फिथाइखौ नों जेबो होआखैथ'। अनलि नों हिन्जाव गदाय लादोंल'नो, जेबो गैया। आंनि राव नङा बियो हिन्जाव गदाय लादों होननाया। बे नोंनि समस्थिनिनो, नोंनि UPPLनि मानसिफोरानो दिनै बुंनो गोनां जादों, बायध'था जादों। बै आइजोफ्रा बुंनो गोनां बायध'था जादों, जिहेतु नोंनि गियान आखल आखु दुनियानि थार्ड क्लास मास्टार लाया बेफोरबायदि। बै समाव मास्टार लाइमोननो हारि सिबिनो ओंखारनानै बेसेबांबा गोजोर गावनि साख्रिखौ नागारलायनानै थांनाय हाग्रायाव थांग्रा मानसिया बेफोरबायदि। बेनो नायग्रोना लानि दै भिडिअखौ, आं बारा बुंथ'ला दा। जोंथ' दायो जोंनि बे भैरबकुन्द समस्थियाव जोङो रिहन सारखौनो लुबैयो। बेनो मोजां हाबा मावदों, जोंनो दलं बनायना होबाय, जोंनो लामाफोरखौ मोजांना होबाय। 2022 सनाव कमप्लिट जागोन बाय, बेबो जाबाय। दिनै इउपिपिएलनि मानसिफोराथ' बेबायदि मोजां हाबाखौ मावाखै। आरो जोंनि PPF मावनायखौसो बिसोरो दायो फिथा हादों, जों मावनाय होननानै बुंनानै लादों। जोंनोथ' बे 2025 सननि बिसायख'थि दा फैबाय थानाय 22 तारिखआव जोंनो रिहन सारानो देरहानांगौ, 100% देरहाथारनांगोन। जोंनो बेखौनो जों सापर्ट खालामो। जोङो दायो बिसोरो मोजां हाबा मावाखै। आरो मानो होनबाला बिसोरो बुस्थुफोरखौबो मोजाङै रानना होआ। आरो बिसोरो मोनसेबो लामा, मोनसेबो साक्सेस जानाय हाबाखौ मावना होआखै। बिसोरो जेब्लाबो नंखाय हाबाखौ मावो। बिनिखायनो जोङो UPPL सरकाराव जोङो होनो हाया। जों BPF आवनो जों होगोन। जोंथ' बुंनो थाङोबा जोंथ' जेबो मोनाखै। जों जेबो साथा गांसेबो मोनाखै, मुस्रि गांसेबो मोनफेराखै, जों जेबो मोनाखै। अरुनदय होगोन होननानै बिथांमोना सोरबाया हाजिरा मावो, बेफोरबायदि मानसिखौ बिसोरो लिंना लाङो। सानसे फिलआप खालामनो हेरिगोन होननानै बुङो, खिन्थु बिसोरो बेबायदिबो मावना होआखै। आरो मोनखायाबो, खोब मोनदों बा सासे सानै मोनदों। आरो मोनाखै, जों मोनाखै। सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000खौबो मोनाखै। आरो दा नै जोंखौ बारे बारे फिलआप खालामनो होयो दंफां गायनायनि। होगोन, दिनै होगोन, गाबोन होगोन होननानै जोंनो बुङो। जों महिलाफोरखौ ज' खामथिंबाय थायो। बेयावबो जोङो मोनफेरा आरो दिनैसिमबो खौरांबो गैफेरा। बेथ' बुंनो थाङोबा बेबायसानो जादों। रायजोखौ अयथासार बाहायदों, सोरबा ख्रिस्टान, सोरबा हिन्दु, सोरबा बेबायदिनो गैयिफोरखौ गोदाव सोराव आलाय सिलाय खालामदों। बे गासैबो बे प्रमद बर'नि सरकारानो खालामदों। गोदोथ' जोंनिया बहुद PPF सरकाराव हान्थिमोन। दाथ' जोंनि बे UPPL सरकार दानायनिफ्राय जोंनिया अहान्थियानो होनदो। जेनेबा नोंदों आंदोंनो नायलायनो हाया, नोंदों आंदोंनो जेनेबा लामा दब्रा बेबायदि मोजां नङि, नोंदों आंदों नायलायनो हायै, नोंदों आंदों हिंसा बागना। सोरबाया दिनै मोननो लुबैयो, मोननो हाया। सोरबाया गैयि दोङो, बेफोरो बिनो थाङो। बेफोरखौ प्रमद सारा रायना हरो। आरो नायफिना, गावगायनि मानसिखौल' नायो। बिदिंथ' जानाय नङाना, हाया बे हाया। आरो जुदि प्रमद सारा दाखालि साकरि होदों, बिखौ फैसा लायाखै होनना बुंदों। सोरनिफ्रायबा 6 लाख, सोरनिफ्रायबा 7 लाख फैसा मोनो। बेयाव
पास जादों परिक्षा लिरनायाव पास जानानैबो फैसा होनो हायि साकरिखौ मोनाखै गबिन्द साराथ' बिथाङाथ' जोङो नुदोंबो आरो खोनादोंबो बिथाङा हिनजावबो गदाय गोसो थोयो आरो बिथाङा गैयि मानसि बिथां चेयारमेन बे 5 बोसोरावथ' चेयारमेन जानानै लाख लाख करल करल फैसा खामायनो हानायाथ' बे असम्भबनि खुरां हिनजाव मानसियाथ' बेबायदि 5 बोसोराव लाख करलथ' फैसा खामायनो हाया नोंसोरो सानना नायदो बेखौनो गबिन्द सारनि माबाया माबायसा दिनै बे एदेनबारिनि आं गामिखौनो खारिस्राबाय आलमामोन बिथाङा सासे गरिब मानसि नेहाद गरिब आंदोंबो लोगोमोन बियो बै समायाव दाथ' जोंखौ खातिरखौनो खामला बिथाङा लाख करलनि मानसि जाबाय बिथाङाथ' जेबो गैयामोन बेहाथ' न' गांसेल'सो दोङोमोन बेथ' मैगंसो फानना जायोमोन बेखौथ' बयबो मिथियो दायो बियो माबोरै इसां करल मालिकनि मानसि जानो हाखो सानना नायदो बेथ' रायना हरखागोन बियो मानो होनबाला बिनो थांदों होननानै सानबानो बियो मालाबा नुजायोनो मालाबा नुजायानो आरो बियो बे हाबाखौ मावखायो रेडि जों बे रेहन सारानो देरहागोन 100आव 100% रेहन सारा देरहागोन आरो मोजां हाबाखौ मावगोन बेनो जोंनि माबानाया